बुंनो सानाखै, बिथांमोना गावनिनो मोनसे फेलार बेखौ देखायदों जायफ्रा केस होदों। दा बिटिआर गोरोबथाया बर' हारिनि खहानि थाखाय जायाखै, बर' हारि जौगानायनि थाखाय जादों। दिनै सानसुमा खुंगुर बसुमतारी बिथांमोना बिटिआर गोरोबथाखौ सोंखारिनायनि खुनु जुक्ति गैया, खारन बिथाङा जि गोरोबथाखौ खालामदोंमोन बिएससि गोरोबथायाव ना बेयाव मेडिकेल कलेजनि खोथा दङमोन, ना बेवहाय इउनिभार्सिटिनि खोथा दङमोन, ना बेवहाय 100% पिस फैदोंमोन। दिनै जेरैबायदि एनडिएफबिनि मोननै मोनथाम हान्जाया दिनै पिस प्रसेसआव फैनानै न'खराव फैनो हाबाय, बिमा बिफा गावनि बिब' बिनानावजों थानो थाखाय जोहोलावफ्रा, बेबायदि खुनु परिबेस बिएससिनि समाव जायाखैमोन। फारसेथिं बिथांमोना बिएससिखौ बै समाव बड'लेण्डनि आन्दलनखौ फाननानैसो फैदोंमोन। बिथांमोना सेकेन्ड बिटिसि गोरोबथा खालामनाय माखासे मानसिफोर आं नुनो मोन्दों, बै मानसिफ्राबो दिनै जायफ्रानोखि केसाव दङ बे मानसिफ्राबो बड'लेण्डखौ नागारनानै 2003आव सुक्ति खालामग्रा। दा नैबे समाव बिथांमोना बोरै बुंनो हायो जे बिटिआर गोरोबथाया गोरोन्थि जादों? गोरोन्थि जादोंबा बिएससिया जादों, गोरोन्थि जादोंबा बिटिसिया जादों, बिएससि बिटिसिनि उनाव बिटिआर जादों। आरो बिटिआर गोरोबथाया बिटिसि गोरोबथायाव जों जि सिक्स सिडिउलखौ मोन्दों, बे सिक्स सिडिउलखौ 1%बो एफेक्ट खालामालासिनो बेखौ स्ट्रेंथेन खालामनानै आरोबाव नांगौ पावारफोरखौ लाबावनानैसो बे गोरोबथाया जादों। दिनै डिसिफोरखौ जों बाहायनो मोनो, जोंनियाव प्रिन्सिपाल सेक्रेटारि माने सिनियर मस्ट रेंकनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि फैबाय, गोबांखिनि अनुस्थान प्रतिষ্ঠাन जोंनियाव जानो थांगासिनो दङ। जोङो गोबां बे गासैबो परिबेसखौ नायनानै जाय बिथाङा केस होदों बिथांमोना लामा आन्दायदों। आरो आं नुनो मोन्दों गोबां मानसिया बे केसखौ मिथियानो। दा जायफ्रा दिनै हारिखौ लानानै बेबायदि गेलेनो सानदों, गोबाव बोसोर दिनै थै बोहैबोबाय, जिउ जोबबोबाय, गोबाङानो मुंख्लं जाबाय, बै मुंख्लंफोरनि न'खरा दासिमबो दाफामफिननो हायाखै। बिथांमोना रावबो बै न'खरफोरनियाव थाङाखै। दिनै लामा थाबायबा नुयो, गामिफ्राव थाङोबा रायजोफ्रा लोगो मोनबा नुयो, दिनैसिमबो मुंख्लंफोरनो मोजाङै अनसुंथाइ होनो हायाखै। बिएससिनि समनि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनो हायाखै। दाबो बिएससिनि समनि केस मानसिफ्रा केस दङ, मानो सानसुमा खुंगुर बसुमतारिया बे खामानिखौ मावनो हायाखै? बिटिसि गोरोबथानि समनि गोबां मुंख्लंफोरखौ दिनै रिहेबिलिटेसन होजोबनो हायाखै, बिथांमोननि न'खरफोरखौ नायनो हायाखै। जोंनि लेखा सोलोंनायनिफ्राय गासैबो दिनै गोग्लैसोनानै थालांबाय, बेखौ मानो बिथांमोना नायनो हायाखै? दा दिनै फैनानै बबेबा मोनसे गोरोबथा, बे गोरोबथाखौ केस होनाय माने बियो रावनिबो खहा जाया, जोंनि हारिनिनो खहा जागोन। बे गोरोबथानि गेजेरजों जों सानजाहा सिमाखौ अरनायनि खोथा सानदोंमोन, खोलाहा जायफोर गामिखौ नाङा फाङा सोना लादों बेफोरखौ माने बोखारनायनि खोथा सानदोंमोन, आरो गोजोननि थाखाय इयुनाव 120 102 बोसोर मोजाङै रायजो जानो हानायनि मोनसे मोजां हाबाफारिखौ एबा मोजां मोनसे परिबेसखौ दानो थाखायसो बे गोरोबथाखौ खालामनाय जादों। दा नंखायनो जायफ्रा केस होदों बिथांमोना होनो हागोन बेजों, नाथाय ना एबसुखौ खहा खालामनो हागोन, ना बिखौ सोरबा आं जोंखौ गोरोबथा खालामग्राफोरखौ खहा खालामनो हागोन। बे जि खालामगोन बेयो बर' हारिनि थाखायनो खहा जागोन, आरो बेबायदि खामानिखौ मावनो नाङा। बिथांमोना मायबा जुक्ति होनांगौ हो, जोंजों नांलायनांगौ नांलाय, जोंफोरखौथ' फुंनिफ्राय मोनासिम बेफारि बायदिसिना होननानै रायो, जों जेबो होना बिथांमोनखौ। नाथाय मोनसे सुक्तिखौ जेला चेलेन्ज खालामगोन, बिनि उनाव बे गोरोबथानि सानि केसानो गाबोन बिटिसिखौबो बोनानै लाबोगोन, गासैखौबो बोनानै लाबोगोन रेफारेन्सआव। बिनि उनाव नों मोननाय गोहोआबो सेस जागोन। गोहोखौ बारायनांगोन ना गोहोखौ खोमानांगोन? दा बे खोथाखौसो बिथांमोना बुजिनाया मोजां। सार, बिथांमोना बे गामि बिटिसिनिफ्राय गामिखौ दानख'लांनायल' जागोन होननानै मोनसे अजद बेखौ ओरैनो फोसावदों बिथांमोना, राजखान्थिनि माखासे खैसारि सादों, बर' आइ आफा रायजो राजाफोरखौ थगायनो नागिरदों। आङो दिनै सासे सागानगिरि हिसाबै बुंनो नागिरदों, खुनु बर' गामिखौ दाननायनि बेवहाय सुक्तियाव गैया, मोनसेबो बर' गामि दाननो होनाय बेवहाय जानाय नङा। बे गामि दाननायनि बे सुक्तियानो नङा, बेवहाय गामि सोनायनि। नाथाय गुबुन हारिफोरा जायफोरा दिनै केस कुस होनानै बायदिसिना दावराव दावसि खालामनानै जोंफोरखौ मालाबा अलखदाव खोख्लैनो नागिरो, बे बर्डार एरियानि मोनसे मोननै गामि जायफोरखौ दानथावनो हायो 50-50 जादों, बै गामिफोरखौ गुबुन हारिनि दानना हरनायनिसो बे सुक्तिया जादों। सार, मैया जोंनि मुसुखा सावनायखौथ' नुवाखै आङो। माबायाव चिरां जिल्लानि मोनसे गामियाव गामि दानख'नायनि सायावनो बिथांमोना गामिखौ दानख'यानोखा, बेखौ थगायजादों बिथांमोना। बिथांमोनखौ माखासे गोसोम मुखा गानग्रा लिडारफ्रा थगायदों, थगायनानै बेबायदि खालामदों।